लोगोफोर नै जों NSPC नायनो फैदों आरो दिनै आंनि NSPC आव नायनो फैनायखौ ब्लगखौ एसे नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासे नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दायो नायबाय थादो आरोना लोगोफोर जों ओरैजाय थाबायलांसै नालाय आंखौ टटलि माला होनो नैबे जाबाय दैमानि दलंआव दङ जोङो दायो माबा बिराद गोबाव जाबायमोन आंबो फैया दासो फैदों आरो सिगां हाबा जायैयाव फैनायानो नायथाराखैमोन दायो बेलेग नुफैलायदों आरो नायदो लोगोफोर दायो एसे नै जोङो दसे थाबायनो होननानै ओंखारलांबाय आरो दसे थाबायग्लांनो होननानै दायो थाबायग्लांनो थांनायावबो माबा पुलिसफोरानो जोंखौ लेंहरबायसो आरो माने हाजोआबो गोजौथार नालाय लामाया फैफिनदो जाबाय गारि फैनायाव माने सौदाव जानो गिनानै जोंखौ लेंहरफिनबाय पुलिसफोरा दायो बेखायनो माने जोङो पुलिसफोर थांनो होआखै गिदिंफिननानै फैफिननांगौ जाबाय आरो ना लोगोफोर फैफिनबाय जों दायो बेयावसो ओमफ्राय ओइयाव गैया साहा लोंनो जिरायबाय जों नै दसे इयाव नानि साहा लोंसै ना मेथाइया मोनसै ना लेल' नों जाथानसै आरो सना Aman sih, sana, aman sih, isin sih. 이거 자야나. 오늘. 나가 손 나가. 사야만 사야 돼 이거. नै जों दायो मोनफैबाय आरो NSPCनिफ्राय नायनानै फैबाय दायो आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर साबस्क्राइब खालामदो आरो